Hello everyone. गिबियावनो आं साफ्रोमखौबो आंनि बड'टेक डिजिटेल चेनेलाव बरायना जाबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ साफ्रोमबो मोजाङै दङ होननानै। दिनै आं नोंसोरनि लागै मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ नोंथाङा सिगां फार्स्टनिफ्राय मोजाङै नायलांगोन आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरो आरो सोलोंनो हागोन। दिनै जोङो भिडिअ एडिट खालामब्ला काइनमास्टाराव एडिट खालामखांनायनि उनाव वाटारमार्क काइनमास्टार होननाय मोनसे वाटारमार्क लग' ओंखारो। बेखौ माबोरैहाय खोमोरनो बे जोंनि थाखाय बहुद गिदिर प्रब्लेम जानानै फैयो आरो बहुद नाजानो गोनां जायो बेखौ खोमोरनो थाखाय। नाथाय जोङो बेखौ साक्सेस जानो एसे गोब्राब जायो। इउटिउबाव जोङो नायोब्ला बायदिसिना एप्सफोर मोनो, बायदिसिना फोरोंनायफोर मोनो बेखौ माबोरैहाय बोखारनांगौ बे ल'ग'खौ, बे वाटारमार्क काइनमास्टार होननायखौ। नाथाय बेफोर एप्सफोरा बिसोरनि फोरोंनायफोरा गोबाङानो जाफुङा। दिनै आं नोंसोरनि थाखाय मोनसे मोजां आइडिया होनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो मोजाङै नायलांबाय था। जुदि नोंसोरो बेखौ गोसो होनानै नायोब्ला आं नोंसोरखौ 100% गेरेन्टि होनो हागोन बे ल'ग'खौ, बे वाटारमार्कखौ काइनमास्टार होननायखौ नोंथांमोना खोमोरनो हागोन होननानै। जेब्लानाखि जों एडिट खालामखांनायनि उनाव बे ल'ग'खौ नुयोब्ला एसे गाज्रि नुयो, नायग्रायाबो गाज्रि, बानायग्रायाबो गाज्रि एसे नुयो, बेवहाय मोजां मोना। बेखौनो जों खोमोरनो हायोब्ला जोंनि भिडिअआ साबसिन जायो आरो। बेवहायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय था। जों बेखौ सोलोंनो हागोन होननानै आं 100% गेरेन्टि होयो। बिदिब्ला जोङो काइनमास्टार एप्सखौ खुलिनानै लानि। गिबियावनो सेटिंसआव थांनानै जों सेटिंसआव थांनानै एनाबल खालामना लानांगोन। आं दिन्थिनि नैबे लास्टनि मोननै नैबेखौ बेयाव थुयोब्ला जोंफोर बेयाव एनाबल खालामना लानांगोन। आं बेयाव खालामखानायखाय आं थांनानै बेखौ दिन्थिहैनो हाया। आरो बेनि उनाव नैबे फार्स्ट टार्निं, गोजौ टार्निं, नैबे गोजौ टार्निं बेयाव थांनानै जों बेखौ थुनानै नैबे एनालाइजआव नैबे गाहाय डिभाइस एनालाइज डिभाइस पारफरमेन्स होननायाव जों बेयाव थुनांगोन आरो बे 100% नोंथांमोना बेखौ जाहोनांगोन। बेनि उनावसो जोङो बे भिडिअ एडिटखौ जों खालामनो हागोन। गोदानै क्रिएट खालामदों मोनसे भिडिअ। बेसांखिनिखौथ' नोंथांमोना गासैबो रोंखायो आं फोथायदों। दायो जों मोनसे भिडिअ लानि जास्ट सोलोंनो थाखाय। दा बे भिडिअ फैबाय। दा जों बे भिडिअखौ जों बेयाव काइनमास्टाराव एडिट खालामनाय लोगो लोगोनो नैबे ल'ग'आ नैबे बेयो जोंनि थाखाय एसे नायनो थाखाय गाज्रि जायो। बेवहाय जोंफोरो बे ल'ग'खौ होखारनो नांगौ आरो। होखारोब्ला एसे मोजांसिन नुयो, एसे भिडिअखौ प्रफेसनेल नुयो। बेवहायनो बेखौ माबोरैहाय होखारनो जोंनि थाखाय एसे प्रब्लेम जानानै फैबाय थायो। इउटिउबावबो जोङो थार एप्सखौ मोननो जोबोर गोब्राब। बेवहायनो नायनानै लादो, आं मोजाङै फोरोंसै। नैबेखौ जों खालिनि भिडिअ बेबायदि बानायनायनि उनाव बेखौ जास्ट सेभ खालामदो। आं एग्जाम्पोल नोंसोरनो बेखौ खिथिबाय। बेयाव थांनानै नों सेभ खालामनो हायो। नायनानै बेसे साइजआव जों बेखौ सेभ खालामनो सेभ एसआव थांना सेभ